to my YouTube channel. Hi guys, गासैबो बयबो मोजाङै दं. आंबो दासान्दि मोजाङैनो दं इसोरनि अननायाव. बयबो जोजासिम नायलांबानो जाबाय. दैज्लां बोथोरनि जा माइ गायनाय आरो हाल जांख्रा फोरबो मोनसे नोंथांमोननो भिडिअ लानानै फैदों. बयबो जोबजासिम भिडिअखौ नायलांनो थाखाय खावलायनाय थाबाय. दायो दोंसे हाल जांख्रा फोरबोजों लानानै मेथाइ दोंसे रोजाबगोन जोंनिया माइ गायग्रा बिथांमोना. दे होमबालाय दोंसे खननानै होनोसै. दैज्लां बोथोरालाय सफैलायबाय आइ लोगोफोर सफैलायबाय, गायनाय फुनायनि बोथोरा सफैलायबाय हाय लोगोफोर सफैलायबाय, सिं साहाब साहाब माइ गायनाय बोथोरा सफैलायबाय हाय लोगोफोर सफैलायबाय. आरो मोनबाय नै बर्तमान नै बैथिं सालाबोगासिनो दं. दिनै हाल जांख्रा फोरबोथ' बिथांमोना दिनै जोबोर रंजा खुसियै बोसोरनि जोबथा माइ गायनाय फोरबो बिथांमोना दिनै जोबथा दिनै हाल जांख्रा फोरबो खालामदों. हाल जांख्रा फोरबोनि हरै हाल जांख्रा फोरबोनि बिराद रंजा बाजायै दिनै हाल जांख्रा फोरबोनि बिथांमोना जोबोर रंजा खुसियै बोथोरनि जा जोबथा माइ गायनाय बे हाबाफारिखौ बिथांमोना मावफुंदों. बेनि गेजेरावनो जोंनि माइ गायगिरि बिथां आनैमोना गोबां मिलौदो गारांजोंबो मेथाइ खनदों. नै मेथाइ खनै खनै माइ गायदों. हाबाब मामाय दासो फैबाय नों? दहाय थांनांगौ फुङावनो एसे गोबाव जाबाय आमाय. ओइ बानायसो मानो फैखो नोंलाय दासो? रुम्बां रुम्बां मिनि बाला बाला जंखायलायनायजों आय' रुम्बां रुम्बां माइ गायनायजों. नोंथाङाहाय दिनै हाल जांख्रा ना नोंथांमोननि? मा मा माइ गायखो? आं माबा देग्लाय गोदान जोलै लाबोदो. मा जोलै? माबानो ओइ जोमै बिदि मेघनानो. मेघना जोमै बिदि मेघना बेखौ गायदो. बेसे जायो बियो बिगा गायोब्ला? दाथ' मानसिफोराथ' 30 मनहालागै बुंदों. 30 मन. बेखायनो आंबो इस्सा जाना लाना फैदों देग्लाय गोदान. दा गोदान जोलै बेसेबां जायोथाय? दा दिनै बिदिबा नोंथांनिया बोसोरनि माइ गायनाया जोब्बाय आरो ना? दिनै एखे जोबथा. जोबनायनि होनबा दिनै माबायदि लाहार फाहार जानाय लोंनायनि? दिनै आंहा हाल जांख्रानि माबा दाउ मानै बुथारदों. देसि एखे डाइरेक्ट देसि न'नि दाउ. आरो बाजारनिफ्राय अमा बेदर लाबोदो सेरबा. गोगोम जागोन माथो जानाया? फाटाफाटि. साबेसेसो दं गायग्राफोरा? गायग्राफोराथ' दाथ' सानैसो थांथ'दों बै बाहेराव. आरो दा मथा मथि 8-10 जनसो दङ. 8-10 जनसो दं ना? दा दङ आरो.